10टा जिल्ला इउथ बिपिएफनि मोनसे CWC सिटिं जादों बे दावदारायाव कक्लाबारि ब्लकआव जोबोद मोजाङै माने जाफुंसारबाय माने बेहाय रोजा रोजा दिनै इउथ्सफ्रा बाहागो लाफैदों आरो रिपर्टिं खालामदों बिथांमोना गावसिनि डिस्ट्रिक्टआव माबायदि जागोन दा बयबो बुंदों माने देरहानायनि जे माबाया रोखा जाबाय दा बेवहाय जों आसा खालामनो हायो जे 25टानिफ्राय बारा देरहागोन जोंहा रिपर्ट फैजोब्बाय बबेबा समस्थियाव दुर्बल जानानै दङ दा पिकआप लागासिनो दङ दा माने जेननायनि बाथ्राया गैला सरकार जागोना बे निर्घात जाबाय आरो दिनैनि तारिखआव जिबिन थासारिया माने नेवलाय आरो माबानि जिबौनि गेजेराव जे थासारि जायो जे जुद्ध जायो बे जागासिनो दङ बिथांमोना गावजों गाव जाखांलायनायखौ दा रायखांलायनानै होगासिनो दङ दा दिनै प्रमद बर' बिथाङा जे सरकार सालायनायाव जे बिराद जाख्ल'बाय बिराद माने इरेगुलारिटि खालामबाय गोबां माने साप्लाइनि नामाव फैसाफोरखौ माने अपबेबहार खालामबाय दिनै माने 500 थाखानि लेखाखौ 15,000 बायनाय आरो बेबादिनो माने टेन्डार गैयै साप्लाइ होनाय एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव दा जोंनि आखायाव तथ्य दङ बिटिसिनि बाहेरानि मानसिफोरनो टेन्डार होनाय दिनै ट्रेक्टर साप्लाइआ गासिबो गुवाहाटीनि मोनजोबदों सोरबा न'खर सानै नामाव 150 कोटि थाखानि साप्लाइ होदों दिनै साख्रि बाख्रिनि इन्टारभिउ लाबाय थायो रिजाल्टआ गैया दा माब्ला रिजाल्ट होगोन दा बेबादिनो बिटिसिनि इउथ्सफोरखौ बिथांमोना दिनै ध्वंस खालामबाय आरो दिनै आलादा रायजोनि दाबिखौबो बिथांमोना दिल्लीयाव फाननानै फैबाय आरो दा नै जेबो गैला दा दिनै माने साफ्रोमबो इलेक्सनआ बुजिबाय प्रमद बर'जों जेबो जाला दा बेखायनो मोनसे सोलायनायखौ लुबैफिनदों जे बिटिसिखौ जों बोखांफिननांगोन बिटिसिखौ जों बासायनांगोन बिटिसिनि हा हुखौ बासायनांगोन बिटिसिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जों बासायनांगोन बिटिसिनि जोङो माने आइजोफोरखौ बासायनांगोन दा बिनि थाखायनो मोनसे फैदों जे जोंनो बिपिएफखौ नांगौ दा ओंखायनो जेरावबो जयनिं दा दिनै इउपिपिएलनि नाम गुन थानाय नङा बे मोनसे परिबेस जाबाय 17 बोसोराव जेबो मावाखै होननाय माने बिसोर माने इन्टारबारियाव संख्रिफोर लानाय बादि नुनानैबो नुयै बादि खानाया माने मानसि मेगन गुदुङा खानानि बाव लानाय बेखौ बुजायो आरो माने ससमा गोसोम गाननानै बेरायनाय बादि दा बै बर' बुङाखै होनबा बिपिएफआ ससमा गोसोम गाननानैसो बेरायो होननाय बादि दा बिथांमोना बिदिनो खालामदों नुवा दिनै बिथांमोना मिटिं खालामबाय थायो कालचारेल कमप्लेक्सआव बे सोर बानायनाय बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव बिथांमोना मिटिं खालामबाय थायो बे सोर बानायनाय दा जेराव हाग्रामा महिलारि बानायदोंमोन दिनै बिथांमोना मिटिं खालामो बिटिसि सेक्रेटारिखौ सोर बानायदों दिनै क'क्राझार कलेजखौ दिनै गभर्नमेन्ट कलेज खालामबाय बिनि उनाव आपग्रेड बड'लेण्ड माबा दिनै क'क्राझार इउनिभार्सिटि जाबाय भाइस चेन्सेलर होबाय बे सोरनि थाखाय जादों दा बेफोर गासिबो बिथांमोना माने अनला खारि वागान खारिनि बाथ्रा बिथांमोना बुंबाय थायो आरो मालाय सोर बाहेरानि मानसिनो कन्ट्रेक्टार होदों सोर बिटिसिनि सिंनि मानसिफोरनो कन्ट्रेक्टार होदों बेखौ बिथांमोननि सिस्टेमानो खोन्थागासिनो दं जोंनि आखायाव तथ्य दंजोबो एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि मालायनो होनाय माने इरिगेसन डिपार्टमेन्टनि 100 कोटिनि बारा खामानिखौ बिटिसिनि बाहेरानि मानसिफोरनो होनाय बे बिटिसिनि बे कुवारिफोर उदालगुरि जिल्लानि तामुलपुरनि बे कुवारिफ्रा गासिबो सोरबा गुजरातनि सोरबा माने गुवाहाटीनि तिनसुकियानि मानसिफ्रा दिनै लानानै दंजोबो जोंनि क'क्राझारनि माने चिरांनि दैनि कुवारि फरेस्टनि दिनै माखासे बुस्थुफ्रा गासिबो मालायनि आखायाव थांजोब्बाय दा बहा बिटिसि दंबावो दा बे जाबाय आरो मालाय दा ओंखायनो बिथांमोना 17 बोसोराव दिनै मा मावदों 5 बोसोराव मा मावदों बिदि रुजुनो हानायनि दिनै खेमथायानो गैया बिथांमोना दा लाजिनो रोङा खिग्रा मानसिया लाजिया नुग्रा मानसियासो लाजियो जायखौ खाम्फा बुंबाय थायो खाम्फाया बहा जादों बहा खिखो नङा होमबा दा फाग्ला बादि जाबाय खाम्फा मोना दा दिनै एलायन्सा गैया दिनै लाथिख' जानो थांगासिनो दं इउपिपिएलआ दिनै सेंग्राफ्रा मोजांसो मोनदों दिनै पेरेन्टस बडिनि मानसिफ्रा मोजां मोनदों मानोना बिसोरो बिराद न'खर बारमोन बिथांमोना जोंनि इउथ्सखौ सुबिदा होआमोन बिपिएफआव इउथ्सफ्रा खामानि गैयामोन सानै मानसिफोर थानायनि थाखायनो केरियारा दंस' जाबाय बिथांमोना दा टिकेटबो मोना सन्दनाबो टिकेट मोना दा फाग्ला जाद्लाबायदों दा बिथांमोना 17 बोसोराव बिपिएफआ जेबो मावाखै होनोब्ला दिनै जुदि खामानि मावाखैब्ला सन्दनानो मावाखै खामानि मावाखैब्ला हितेशआ मावाखै खामानि मावाखैब्ला खाम्फाया मावाखै दिनै बिथांमोनानो 10 किल'मिटार लामा बानायनांगौ 8 किल'मिटार बानायग्राया सन्दन खाम्फायानोमोन दिनै बेखौसो फोरमान होदों नङा होमबा बिपिएफआव बिदि जाखर लेथाफोर थानायखायनो बदनाम मोनदोंमोन दा बेबादि रावबो गैला जों एखेबारे माने गुन्दै सालिनाय बादि एखे हालदै सालिनाय बादि सालिख'नानै दा रग' लेथाफ्रा बिपिएफआव दंजोबो बे गेसाव लेथाफ्रा थांजोब्बाय आलु गेसाव जुदि बस्थायाव थायो बे सेवफालांजोबो होननाय बादि दा जोंहा माने गासिबो रग'
दंजोबो नालाय दा बिथांमोना जेबो खालामनो हाया बिपिएफआ सरखार थागोन जों सेंग्रा सिख्लाफोरनि खामानि मावगोन जों मोनबा गेरेन्टि होदों बेखौ बयबो मिथिखागौ जों जेरैखि जाया खामानि मावगोन इयुथफ्रा साख्रि मोनगोन बाहेरानि मानसिनो साख्रि होआ दिनै लाइमोनफोरनो दिनै रांखान्थि जौगानायनि दिनै बेखौ 40 कोटि थाखा बेखौ जों मावफुंगोन हा हु होगोन दिनै माने IBS जानानै होगोन दिनै बोराय बुरैनि थाखायबो जों मावगोन दा बेफोरबायदि मोनबा गेरेन्टिनि गेजेरजों जों बिटिसिखौ डेभेलप खालामगोन बिटिसिखौ जों बासायगोन बे जाबाय जोंनि उद्देश्य सोरखौबा